बाक्सा जिल्लानि 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खामारदैसा रुरेल स्टेडियाम लोक्षी बाजाराव जानाय एभारेस्ट क्लाबनि राङारि बान्थानि जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। दिनैनि बे जोबथा फाइनाल जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैनानै बेखेवना होफैयो रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारी आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हाबावो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', 63 नं सापागुरि बियाबनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारी, 27 बिएनएसएसबिनि सेकेन्ड डेपुटि कमान्डेन्ट प्रभात किसान यादव, सिमला पुलिस थानानि ओसि भबानी डेका आरो ओनसोलनि बायदि बायदि बिबानगिरि समाज सिबियारि बिथांमोना नुजाथि फैयो। मख'नो गोनांदि बे राङारि जोलुर गेलेनाय बादायलायनायनि सेथि बान्थाया 25,000 रां आरो बे बान्थाखौ होयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए बिथां मन्टु बर'आ। लोगोसेयैनो नैथि बान्थाखौ होयो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि जोंसां ब्रह्म बिथाङा आरो बे नैथि बान्थाखौ बिथां जोंसां ब्रह्मआ बर' सावथुन मुलुगनि करिय'ग्राफार फावगिरि सोमावसार बसुमतारीनि बिफा रुंसारि बाबुराम बसुमतारीनि मुङाव होयो। बे हाबाफारिया बर'नि मोसानाय बागुरुम्बा आरो ख्रिस्टि मोसानाय बायदिजों जागायो। प्राइज मानि जे जोलुर बादायलायनाय बेनि थांनाय 7 आगस्टनिफ्राय जोङो प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्ट बेयाव एभारेस्ट क्लाबा बानजायदों। बेखौ जोङो 7 आगस्टनिफ्राय दिनै फाइनालाव सफैबाय। जोङो खाथिनि क्लाबफोर गासै 9 क्लाबफोरा बेयाव बाहागो लादोंमोन आरो बेनिनो दिनै फैयै फैयै सादोरि एफसि आरो दालाइगाव फुटबल क्लाब बे मोननैनि गेजेराव फाइनाल खेलाया जाबाय दङ। बे खेलाखौ जाफुंसारनायाव जोंखौ ओनसोलनि गासैबो मेलेमजिबि समाजनि मोजां हास्थायग्रा बिथांमोना खोब मदद खालामदों आरो राङारि मदद हरदों, जोंखौ मदद खालामदों। आथिखालनि इउपिपिएल सरकार बिथां प्रमद बर'नि दैदेननायनि माखासे बिबानगिरि बिथांमोना मानगोनां एमसिएलए मन्टु बर' सारखौ आङो साबायखर बावनांगोन। बिथाङा फार्स्ट प्राइजखौ बानस'दों आरो फैला जे बरगयारि बिथाङा ओनसोलनि मुंदांखा जौगाफुनाय सासे करिय'ग्राफार आरो एक्टर सोमावसार बसुमतारीनि बिफा रुंसारि बाबुराम बसुमतारीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय नैथि बान्थाखौ बिथाङा 20,000 नोगोद जोंनो बावहरनानै जोंखौ मदद खालामदों आरो बेनि अनगायैबो माखासे जोंनि बिजनेसमेन आरो माखासे गाहाम हास्थायग्रा बिथांमोना जोंनो राङारि मदद होनानै बान्थाखौ बावहरदों। जों आसा खालामदों बे गेलेनाया जोंनि ओनसोलनि माखासे गेलेगिरि जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव खेला गेलेनो गोसो गुदुं बिथांमोनखौ माखासे थुलुंगा होगोन आरो नैबे गोरों गोरों गेलेनायफोरखौ नुनानै बिथांमोना माखासे टेकनिक गेलेनायनि आइडियाफोरखौ सोलोंनानै लागोन। गतिके बे गेलेनाया जोंनि ओनसोलाव खोब इनफ्लुएन्सियेल आरो बिहोमा होगोन आरो मोजां फिथाइ थायहोगोन होननानै जोङो सानो। नोंथांमोना जेनेबा प्राइज मानि होदों बेखौ बेसे जोङो गिबि बान्था हिसाबै 25,000 रां होदों लोगोसे ट्रफि आरो नैथि बान्था हिसाबै 20,000 रां लोगोसे ट्रफि आरो बेस्ट प्लेयारनि थाखाय 3,000 रां होदों आरो ट्रफिबो होदों आरो बेस्ट स्करार बिथांनि थाखायबो ट्रफिजों लोगोसे 2,000 रां, बिदिनो बेस्ट गलकिपार बिथांनि थाखायबो जोङो ट्रफिजों लोगोसे 2,000 रां बेफोरबायदि बान्था बावहरदों।